सोर जइन जादों फैलाय रावबो जइन जायाखै फाग्ला फाग्ला बे हाग्रामा होनबानो जायो सासेबो जइन जायाखै जोङो दा नैबे 40टा ब्लकआव BPF निफ्राय मोनफ्रोमबो ब्लकआव खमसे खम 1000 खरि UPPL आव जइन जानो थांगासिनो दं 10 तारिख अक्ट'बरनि गेजेराव 40टा ब्लकआवबो जोंहा जइनिं प्रग्राम जागोन जों जइनिंखौ लाथ'वाखैमोन जों मेम्बारशिप ड्राइभसो खालामगासिनो दंमोन फिसा फिसौ बहाबा माने प्रेसार होनायखाय जों खालामनो गोनां जादों खिन्थु ओरैनो जोङो अर्गानाइजेसनेलि जों डिसिसन लाथ'वाखैमोन मेम्बारशिप ड्राइभसो जादों जोंनि UPPL निफ्राय सासेबो थाङाखै बेयाव दा बिथाङा बिदिनो दाबि धमखि होनानै फुस्लायनानै गोबां BJP नि कर्मिफोरखौ साफा सानै BJP कर्मिफोरखौ BPF आव सोदों होननाय खोनादों बे जिनिसखौ खालामनो नाङा बिथाङा आसाम सरकारनि BJP आरो UPPL सरकारनि बेनिफिटखौ बिथांमोननि 3 MLA फ्रा लागासिनो दं बिखौ जोंनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनाव थांनानै गोबां स्किमफोर डेभेलपमेन्ट पेकेजफोर बिनानै लाबोगासिनो जों नोंसोरखौनो मदद होगोन होननानै जोंनि NDA सरकारखौनो मदद होगोन होननानै आरो गाहायाव फैनानै ओरैहाय BJP नि मानसिफोरखौहाय फुस्लायनानै सिगि सग' खालामनानै साफा साफै सोगासिनो दङ बे जिनिसखौ बन्द' खालामनांगौ नङाबा जोङो स्टेट गभर्नमेन्टनि बेनिफिटखौ बे MLA फोरनो जों होनाय जानाय नंला गावहालाय माने 17 बोसोराव हा फाट्टा होनो हायाखै बेलाय बिगासेबो हा फाट्टा होलांनो हायाखै बे 17 बोसोराव नोंथांमोना नुबाय जोङो मैया बादि दाखालिबो दिहिरायाव हा फाट्टा रानहैदों जोंनि बर' मानसिफोरनो गरखा मानसिफोरनो जोंनि थागिबि माहारिनि जोंनि हारिफोरनो जोङो दिहिरायाव दाखालिसो हा रानहैदों बेबायदिनो जोंनो जे जोंना हा मेला जे जों खुंदोंमोन मोनफ्रोमबो सार्कोल अफिसाव हा मेला खुंनानै दा 42,000निबो बांसिन न'खरनो जोङो हा फाट्टा होबाय दासिम गथिखे 17 बोसोराव बिथाङा 42 जनबो हा फाट्टा होनो हायाखै गथिखे बिथाङा बुंनायनि जेबो मरेल राइट गैया